दिनै गवालपारा जिल्लानि दुधनाय बे दुधनाय जायगायाव गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आरो गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुमा जादों। बाव फैनानै बे ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै बे मोननै आफादा गावसिनि बोसोरारि जथुमायाव गोदान सोलोंथाइनि 2019 मायथाइनि जे खान्थि दङ निउ एडुकेशन पलिसिनि बिनि सायाव सेमिनार लादों आरो बाव गोबां फुंखा सुबुं लेंहरनानै बिथांमोनहा बे ओनसोलनि रायजो राजा बे ओनसोलनि फोरोंगुरु बे ओनसोलनि मेलेमजिबि बे ओनसोलनि रायजो राजा फरायसा फरायसुलिखौ लानानै बे निउ एडुकेशन पलिसिनि सायाव सेमिनार लादों। आं बाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादखौ आं साबायखर खुंदों बिथांमोना बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय। आरो गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव मावनायाव गवालपारा जिल्लायाव गोबां गुन गोनां सोलोंथाइखौ मोनगोन आरो गोबां फरायसालिफोरनि जेंनाया जोबगोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ। गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सान हर बिथांमोना निउ इडुकेशन मटिभेशन प्रग्राम लागासिनो दङ। गोबां मेट्रिक होगोन फरायसाफोरखौ हायार सेकेन्डारि लिरगोन फरायसाफोरखौ बिथांमोना न' थांनानै बिथांमोना सावरायहैनाय बे मोनसे खामानिखौ मावगासिनो दङ। बेनि थाखाय आं गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावहरो। जों दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि साफ्रोमबो फिसा हौवा फिसा हिन्जावखौ मानसि खालामनो थाखाय जों नाजागासिनो दङ। दा निउ एडुकेशन पलिसियावबो बुंदों साफ्रोमबो फरायसाफोरा बिमा राव सोलोंथाइ मोनोबा साबसिन हामसिन जायो। दा बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोङाव फरायनानै जे गावनि फिसा हौवा फिसा हिन्जावखौ गोरों गोरा खालामनो हायो। गोबां गेदेमा दैदेनगिरि साइन्टिस्ट गोबां इन्जिनियार गोबां राजखान्थि दैदेनगिरि जोंहा बर' बिजोङाव फरायनानै गोबां गेदेर गेदेर सुबुं जाहैनाय मानसिफोर दङ। दा ओंखायनो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रावबो बिमा बिफाया जाहाथे बर' बिजोङाव फरायनानै गावनि फिसा हौवा फिसा हिन्जावखौ गोरों गोरा खालामनो हाया बेखौ मालाबाबो साननो नाङा। खालि जोथोन ला नोंनि फिसा हौवा फिसा हिन्जावखौ मानसि खालामनांगौ जों खामानि मावगोन। आरो फैबाय थानाय 4 मार्चआव जों दुलाराय आसामावनो 200 थावनियाव जोङो खनसेनो सानसेनो जोङो सोलोंथाइनि मोनसे हाबाफारि लादों। दा गवालपारा जिल्लायाबो लागोन दा गुबुन गुबुन जिल्लायाबो लागोन। दा बै 200 डिफारेन्ट प्लेसाव जों आसामाव जे सोलोंथाइ मोनसे सानसेनो हाबाफारि लादों बे बर'नि थाखाय मोनसे जारिमिनारि। बे हाबाफारिनि थाखाय गोबां जोंहा दिल्ली इउनिभारसिटि गुवाहाटी इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटि IIT MBBS फरायनाय फरायसाफ्रा फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद होगोन। गावनि फंबाय बिनानावमोनहा बोरै मोजां मानसि जानो हायो बोरै दिनैनि एरायाव मडार्न एरायाव जे गुन गोनां सोलोंथाइ एसे गोनांथि दङ जे गुन गोनां सोलोंथाइ मोनथारनो नांगोन साफ्रोमबो फरायसाफ्रा बेखौ गावनि फंबाय बिनानावमोननो बोसोन होनो थाखाय गोजौ सोलोंथाइ मोननाय जोंनि बर' फरायसाफ्रा जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद होगोन। आरो बेनि गेजेरजों जोङो बर' हारिखौ 100% लिटारेसि लांनो हागोन आरो साफ्रोमबो बर' फिसा हौवा फिसा हिन्जावखौ जों मोजां लामाजों लांनो हागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा फोथायनाय दं।